खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायनार गयारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। क'क्राझारनि श्रीरामपुराव पुलिसा 2 कौटि बेसेननि बार्मिज गय सुपारि सावदों। बिजनी दैलुंसाराव एसएसपीआ आबादारिफोरनो स्प्रे मेसिन आरो माखासे आगजु राननानै होदों। एसपी आनन्द मिश्रआ सासे आखा-फाखा पुलिस अफिसार बुंदों एमएलए मृणाल सैकियाया। श्रीरामपुराव ब्रयलार दाउनि सिन्डिकेट सोलिनायाव आफां आसामाव बेदरनि बेसेना बांदों। गरेसरनि बालाबारि ओनसोलाव मासे गेदेर अजगर मोनदों। उदालगुरियाव मोब्लिब तारजों सर्ट जाना 3 सुबुंनि जिउ खहा। दानिया फैदो आबुं रादाबाव। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा बेन्दोंनि श्रीरामपुराव पुलिसा जब्द खालामनानै मोननाय गंथाम ट्राकनिफ्राय बोख्लायनानै गासै 2 कौटि रां बेसेननि बार्मिज गय सुपारिखौ सावनानै फोजोबस्रांदों। बे हाबाफारियाव पुलिस अफिसार महरै बिसिआरनि आईजी आबो दंफायोमोन। आथिखालाव सोरखारनो टेक्स होआजासे एबा टेक्सखौ गथायनानै सिखावै रोगाखुमानाय मुवा बेसादफोरखौ पुलिसा जब्द खालामगासिनो दङ। गुबुन फारसेथिं सा गुवाहाटीनि आमिनगावआवबो थाना मोखाङाव फसंनानै दोननाय बार्मिज गय सुपारिजों बुंफबनाय गंनै ट्राकनि सायाव थानाय गय सुपारिखौ सोरबा सिनाय मोनै सुबुङा सोमोनांथावै सावखुमानानै होदों। चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि बेन्दोंआव 2 नं दैलुंजार गुदि फरायसालिनि लांगोनायाव 54 नं एसएसपीनि कम्पानिया बानजायनायाव सिभिक एक्शन प्लेननि जोहै जायगानि आबादारिफोरनो गं 14 स्प्रे मेसिन आरो आबादारिफोरनि थाखाय माखासे आगजु राननानै होदों। बे हाबाफारियाव 54 नं एसएसपीनि डिपुटि कमान्डेन्ट पारसन्द आरो एसिस्टेन्ट कमान्डेन्ट इन्द्रेश मिश्रजों लोगोसे लखिजरा बीपीअनि आलफा कम्पानि कामान्डाराबो दंफायोमोन। सा-सानजा रायजोआरि सिभिक एक्शन प्लेननि जोहै गुबुन समाव गुबुन मुवा बेसादफोरखौ बेबायदिनो राननानै होनाय जायो होननानै एसएसपीआ मिथिहोदों। खुमथाइ समितिनि बीजेपी एमएलए मृणाल सैकियाया बिस्तिबारखालि गवालपारा जिल्लानि दुधनै निसानग्रामाव खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि नगाव जिल्लानिफ्राय पुलिस हेड क्वार्टाराव ट्रेन्सफार जानाय एसपी आनन्द मिश्रआ सासे आखा-फाखा पुलिस अफिसार। बिसोर बायदि साबासो पुलिस अफिसारनि एबा एसपीनि आसामाव गोनांथि दंबावो। मानो होनोब्ला आथिखालाव धुबुरी, गवालपारा, बरपेटा, हजाय बेफोरबायदि माखासे जिल्लाफोराव इस्लाम धोरोमारि सुबुंफोरा बांसिन दङ आरो बैफोरबायदि जिल्लायाव आथिखालाव ड्राग्सनि फालांगिया बांसिनै सोलिगासिनो। बेखायनो बेफोरबायदि माखासे जिल्लायाव आनन्द मिश्रमोन बायदि पुलिस अफिसारनि गोनांथि दङ। आं दासिमबो आनन्द मिश्रजों लोगो मोनलायाखै आरो बेजों आंहा जेबो सोमोन्दोबो गैया। अब्लाबो नाथाय आङो आनन्द मिश्रनि खामानि मावलांनायखौ मान होयो होननानै एमएलए मृणाल सैकियाया बुंबावदों। आथिखालाव आफां आसामनि क'क्राझार, चिरां, बङाइगाव, बाक्सा आरो बरपेटा जिल्लायाव ब्रयलार दाउ बेदरनि बेसेना हरखाबै बांलांनायनि जाहोनखौ मिथिनो मोननाय जादों। इसिङारि सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला आथिखालाव क'क्राझार जिल्लानि श्रीरामपुराव सोनाब बंगनिफ्राय ब्रयलार दाउ लानानै फैनाय गंफ्रोमबो बोलेर' पिकआप गारिनिफ्राय 20 निफ्राय 30 रोजा रां लानानैसो माखासे दालाल एबा सिन्डिकेट चक्रआ गारिफोरखौ आसामाव हाबनो होदों। जायनि जाहोनाव बेफोर गाज्रि गोहोमा बयबो खुसेरा ग्राहकनि सायाव गोग्लैदों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला चिरां जिल्लानि खुसेरा फायखारिफोरा सिगाङाव ब्रयलार दाउखौ सेरफायाव 90 रांनि बायोमोन। नाथाय आथिखालाव 116 एबा 120 रांनि बायनो गोनां जादों। बेनि उनाव बेदरखौ बिगुर खुनानै फाननायाव बांसिन बेसेन लाबावनो गोनां जादों होननानै माखासे अजद सिखांदों। तामुलपुर जिल्लानि गरेसरनि बालाबारियाव जायगानि सुबुंफ्रा मासे 20 किल'ग्राम लिरथायनि 7 फुट गोलाव मासे गिदिरथार अजगर जिबौ हमनो हादों। मख'जाथावदि ओनसोलनि सुबुंफ्रा हरखाबै मासे गिदिर अजगर जिबौखौ नुसनना हमनो हायो आरो बेखौ हमनानै आथिखालाव हाग्रा बिफाननि मावसुमाफोरनो खौरां हरो। बेनि उनाव हाग्रा बिफाननि मावसुमाफोरा खौरां मोनना गरेसरनि बालाबारियाव फैना अजगर जिबौखौ हमना लांदों आरो बर' नदि हाग्राबारियाव गारहैदों होननानै सुलुङाव फोरमायदों।
मोनसे दुखुनांथाव जाथाय। गंसे मेसिना मोब्लिब थाराव नांनानै 3 सुबुंफोरनि जिउ खहा जादों। मख'जाथाव दि उदालगुरि जिल्लानि भारत-भुटान सिमायारि ओनसोलनि कालजार गामियाव गंसे दालां बानायबाय थानाय समावनो हरखाबै गंसे मेसिना 11,000 भल्ट मोब्लिबनि थाराव नांनानै शर्ट जाना 3 सुबुंफ्रा जायगायावनो थैयो गोनां जादों आरो 2 सुबुङा गाज्रि जोखोम जायो। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला बे जाथायाव जिउ गोमानाय सुबुंफोरनि मुङा फारियै फकीर आली, हिर आली, इन्दी आपारस आली। बेनि अनगायैबो आरोबाव गोब्राब जोखोम जानाय 2 सुबुंफोरनि मुंफोरा जाबाय जामिर आली आरो बिमला बेगम होनना मिथिनाय जादों। आथिखालाव बिसोरखौ देहा फाहामसालियाव थिसनथाइ होबाय आरो 3 जिउ गोमानाय सुबुंफोरखौबो पस्टमर्टेमनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसनथाइ होबाय होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।